दों सिंगि मोनबाय दिनैसो जों लद्राय नाथुरिबो दा नाथुरि बरिया फाथो लाफा गोबाब वाव नै बहलजों अमाजों संसै आरोना लोगोफोर नै लोगोफोर सायनानै सुखांजोब्बाय नै थास' आथिङा हेल' फ्रेन्ड्स वेलकाम बेक माय इउटुब चेनेल नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ जोंनि मा ब्लग जागोन स' नै जोङो फार्स्टआव नुदों दावराय मोसानाय आरोना जोंनि फार्स्ट टाइम लाइभआव नुदों आङो जा समायना रमायनाखामोन जुमबो जुम मोसागासिनो दं मोसायासो थांबायसो बेखौसो नंगौ बेखौसो नंगौ नंदों बेखौ नुदों आरो ना ओमफ्राय जों ओंखारलांबाय अमा लायनो आरोना बे जा गोजानाव माने फुजा जागासिनो नालाय बिसिना सिथारा ओमफ्राय गोजानावसो लायदों जोङो ओमफ्राय जोङो दिनै रबिबार नालाय ओंखायनो अमा लायदों आरोना ओमफ्राय न'आव फैबाय नै अमाखौ संबाय बिनि उनाव थांगोन जोङो ना लायनो ओमफ्राय दिनै जों अमाखौ जागोन थास' आथिंजों होबाय थास' आथिंजों अमाजों थास' आथिं अमा गोथाव दिनै रस गोनां जाथारसै जाब्रबबाय बिनि उनाव ओंख्रियाबो मोनबाय जाखां लोंखां थांसै आरोना रेडि खालामगासिनो बयबो ओमफ्राय नै बियो जाम्बु फिथाइखौ जानो लांफानोसै नै खान्थालबो लाखाबाय दा जाहैनो ना सारबा थैयारि जाखाबाय स' दायो जोङो बिराद गोबावजों खनसे ना लायगोन आरोना स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोङो दिनै मा ना हमगोन ओमफ्राय ना सारगोनबो ओमफ्राय नाखौ हगोनबो आरोना खाथलिफानाव दायो जों थांगासिनो आरोना बेखौनो सारगोन जों ओमफ्राय बै खोस्लिबान दं बेखौ हगोन गासिबो बोनलां ना हुखासे ना खखा खावाय ओइ मोसौनि गियान ना खावाय गिदिरखौ फै हेबाय स्ट्राइक हमथारलां जुस लोंसै दसे रेस्ट ओमफ्राय बे खोस्लिफानखौ हनसिगोन आरोना जेरावखि थाङा मानि मुनि मानि मुनि मानि देन्जार बरियालै मानि मुनिया थोस खाबुंबानो मोनखायो दा मानि मुनि थोस थांगारलाबायबाय सानैजों आंखौ लांबा मोनखोथाय नै हगोन माखै माबायदि हमो बेखौनो माखाय नाथुरि मोनलायबाय मोनलायबाय बालाबाथियाव बरिया फाथो लाफा गोबाब नाथुर मोनदों आरोना नै मोजां जोङो नै बै गोजानाव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय ओंखायनो भिडिअखौ लानाय नंला नैखौ लाखांबाय दाहाय ना मोनबा दिन्थिनोसै नै जा गोथौखा
नाथुरनि नाथुर थुरिनि थुरि एबेल एबेल आगै एबेल एबेल सोदोलाय बुरै सोदोलाय बुरै वाव मा जालु जालायबायलै जोंना नाथुर बोरैथो सोखानांगौसोलाय नै इखौ हग'बाय बेसेबां मोनगोन नायनोसैलाय एबारनाव ना मावा मोनदों नाथुर दं मेरला बासिगासिनो नाथुर गोजा बेहायखांबानो नाथुरल' मा खालामदों माबा नाथुरल' लद्राय नाथुरि ओमफ्राय नैबे हगासेयाव नैबे हरदोंमोन जों एबाराव होबाय एबाराव जोङो बैनिखौ हहैनोसै आरोना बाहाय जोबथ'लायबाय नै थांगासिनो नै 남이 좀 고자스 마트 나 나와서 마트 nơi này hạt mặt đâu là sẽ rong rồi लोगोफोर 마세로 댕댕 댕댕 싱글만 배지네서 그거는 뭐지 하긴 타카나 어이 그 토호네만 फैलाना 그 토호동만 하나 이거 만든 와우 기타 좋다 아나나스가 당근한 어이 많이 호동만 쟁아 그 토가 어이 나서는 못해 어이 나심 팔아봤네 대야네 버크 이런 버크 좀 버크 쳐라 나 살 기르기들 만든 애 그랬어 파이널 다 만든 기르기들 ambil nama wa oh my god nama wa 나와야 하이스카라 비지 라서서 먹하노 rồi luôn phur tao sợ bi pan phát trang bát xe lô cái chân không sợ rồi thà sợ ai chân khá đâu mà mẹ đây thà sợ ai chân आज mình đây ba जों थिंजाय मोनाखै होनदों सोरबा ओमफ्राय नै जों थिंजाय दाबो दं आरोना खागासिनो जाबाय थोबाय ना नांगौ नै खान्थाल जानोसै ओमफ्राय नै थास' आथिङा थोबाय आरोना wow speaker di lu kan 아니 간탈 위고 보자 이거 오다 mình này cái gửi clip lắm rồi đây là phơi sẵn sơi phải đi sao quay ra vậy đây nó quay chẳng phát khăn đó là bắt đùi bằng bằng thằng bán mình ra hay xem mà quay với cho cái hỏng ơi bé ra hay bái sạt này rồi xoay đơn chơi nè 진다 고 아 नै दायो बासिनोसै आरोना नाथुरखौ आलदा नै लोगोफोर सायनानै सुखांजोब्बाय ओमफ्राय नैबे नाथुरखौ भाजा एवनोसै आरोना नै जा मोजां सायबाय जोङो ओमफ्राय नैबे मिक्स ना दङ बेखौबो संसै ओमफ्राय नैबेखौ गोरान फोरानसै आरोना लोगोफोर नै नाथुर फिसा फिसा ना फिसा फिसाखौ नै बहलजों अमाजों संसै आरोना लोगोफोर नै बाहाय दङ अमा फोरानदों बेखौ संसिगोन ओमफ्राय नै फारसेथिंजाय नाथुर एवनो नागिरबाय मामि नै नाथुरा मोनबाय आरोना जा मोजां जाखाबाय
सिंखावरिबो दंदेरो माखासे लोगोफोर मोना जाबाय ओमफ्राय ओंख्रि संनायनि टाइम जालायबाय मामि जाजों संसिगोन ओमफ्राय सनिया लोमजादों नालाय ओंखायनो न'आव उन्दुनानै दं दायो दिन्थिगोन आङो ओमफ्राय दायो आंहा ओंख्रि संसै मामिया नाखौ एवगोन ओमफ्राय नै आंहा माबा गारि संनानै दं आरोना ओमफ्राय स' साइज नुगासिनो आरो सनिया उन्दुनानै दं आरोना मुलि जाखांबाय ओमफ्राय दै गुदुंबो दङ मेथाइबो दं जायाखै उन्दुगासिनो नै अमा एवबाय